उनाव दिनै लाइभ फैदों। स' दिनै टाइटेलाव नायनानै नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ। स' लाइभ स्ट्रिम फैनायनि जाहोनानो जाबाय आङो भिडिअ रेकर्ड खालामनानै एडिट खालामनो मोनाखैमोन। स' बेनिखायनो डाइरेक्टयै लाइभ थांनानै इनफरमेसनखौ शेयार खालामनो होननानै सानदों। ट्रेन एक्सिडेन्टनि जाथायखौ लानानैहाय जोंनि भारत हादराव गोबां समनिफ्रायनो बायदिसिना सावरायनाय जागासिनो आरो बेजों लोगोसे मानि सिस्टेम फेलियरनि थाखाय जादों ना सोरनिबा मिसगाइडेन्सनि आन्दाराव नै बेफोरबायदि जाथाया जाबाय थानायखौ खनले खनले नुनो मोनदों। बे गभर्नमेन्टनि फेलियर ना रेलवे डिपार्टमेन्टनि फेलियर, रेलवे डिपार्टमेन्टखौ सोर सामलायो, सोरनि मिनिस्ट्रिनि आन्दाराव दङ, सोर सालायो, माबायदिहाय बेवहाय रिक्रुट जायो आरो रिक्रुट होखांनायनि उनाव बिथांमोना माबायदि खामानियाव मोनो, माबायदि खामानि मावो नैबेफोरनि बागै आरो बेजों लोगोसे 2025नि काउन्सिल इलेक्सननि बागैबो एसे सावरायगोन आरो आसा खालामदों नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों बयबो गाव गावनि अपिनियन्सखौ शेयार खालामहरगोन। जिहेतु जोङो थांनाय बावैसो समफोरावहाय पेपार मिडियानि थ्रुयै जोङो नुनो मोन्दोंमोन जे UPPL दोलोखौ थाबैनो BJPआ एलायन्सखौहाय कुइट खालामनो थांगासिनो दं बा बिथांमोना थांखि लाखाबाय अलरेडि 25नि इलेक्सनावहाय जोंनि काउन्सिलाव बिथांमोना दखल खालामनायनि थांखि दङ। स' बिदिब्ला जइन खालामदो बयबो बेनो आरो शेयार खालामहरदो नोंथांमोननि आंगो लोगोसिम। लाइट गैयामोन बेनिखायनो टाइमखौहाय रिसिडिउल खालामफिननांगौ जाबाय। बेनिफ्राय साउन्डनि क्वालिटिया माबायदि आं एसे चेक खालामना नायनि। साउंड क्वालिटी चेक कर रहा हूँ मामा। Once again, hello, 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 hello. Okay, sound थिगैनो दङ। नेटवर्कनि इसु जानो हानाय, माने अखाबो हागासिनो दङ, बेनिखायनो साउन्ड क्वालिटिया एसे एडजास्ट खालामदो बयबो। स' जोङो नोजोर होनांगोन थांनाय नैबे डिकेटआव, लास्ट डिकेट माने 10 बोसोरावहाय जेब्ला 2014 सननिफ्राय लानानै दिनैसिम 2023सिम मोनबैसे इन्सिडेन्ट जाबोआ। स' बे समावहाय जों बयबो मोनथियो सोरनि गभर्नमेन्ट दङमोन। स' जों मोनथियो नैबेयावहाय आङो स्क्रिनाव होनाय बायदि नोंथांमोना नायनो हागोन। 2014आवहाय बबे बबे जायगायाव जाथाया जालांनाय नै ट्रेन एक्सिडेन्ट्सफोरा, बेनिफ्राय 2015 गोबां जायगायावनो नै, बेनिफ्राय 2016 आरो गोबां केजुवेलिटिस जादों, गोबां मानसि इनजिउर्ड जादों, जों लोगोसे आरो जिउ खोमानो गोनां जादों। 17आवबो दङ, 18आवबो दङ, 19आवबो दङ, 20आवबो दङ। स' कनजिकिउटिभ इयार्स माने कन्टिनिउसलि बे जालांबाय थादों। 20, 21, 22, 23 आरो मेक्सिमाम नाम्बार अफ एक्सिडेन्ट्सखौ जोङो बुंनो हायो 2014निफ्राय लानानै 2000 नैबे दिनैनि जाथाय 2024सिम जिहेतु कान्चेनजुंगा एक्सप्रेसनि जाब्रबथाया। स' बेबायदि। स' दा बेनि दायनिगिरिया सोर जाथावना? दिनै बहा मा गोरोन्थि जानायनि जाहोन बेफोरबायदि जाथाया खनले खनले जादों। स' रायजोफोर नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो आरो ट्रेन
जितु रेलवे डिपार्टमेन्टआवहाय सोर दङ बर्तमाननि मिनिस्ट्रियाव होनोब्ला अश्विनी वैष्णव बिथाङा नै रेलवे मिनिस्टार अश्विनी वैष्णव आर्लियर मा होनदों बेयाव एक्सिडेन्ट जानायनि बागै बिथाङा मिडियानि गेजेरजों माबा फोरमायहरदोंमोन आं बेखौ नायनाय जायासै आरो एक्स ग्रेसिया बा कम्पेनसेसन बायदिसिना होनायनि बाथ्रा बुंदों नाथाय बे गोलाव समनिफ्रायनो माखासे कम्पेनसेसन होनाय एक्स ग्रेसिया होनाय बेफोरो पेन्डिं जाबोबाय थानायनि खौरांखौबो जोङो मोनथिनो मोनो स' दा मा स्टेप लागोन नेक्स्ट गभर्नमेन्टआ मा डिसिसन लायो नैबेनि फारसे रेलवे डिपार्टमेन्टआव जि समावहाय बुलेट ट्रेन सालायनायनि बाथ्रा बुंदों नैबे समाव दिनै जोंनि जि ट्रेन सोलिबाय थानाय बेफोरनो मोजाङै सोलियाखै डिरेल जानाय सिगनेलिंनि प्रब्लेम जानाय बायदिसिना स' बे सिस्टेम फेलियर जानायनि जिथु जाथाय बेफोरो बिथांमोना बेखौ मेनेज खालामनायाव फेलिं जादों नामा होननानै गोबां अपोजिसन लिडारजों लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो गाव गावनि बिबुंथिफोरखौ मिडियानि गेजेरजोंहाय कमेन्ट्सनि गेजेरजों गोबां फोरमायहरदों आरो लिडार्सफोराबो सोंथि खालामदों जे मानि थाखाय बेफोरबायदि खनले खनले जाबाय थादों आरो नोजोर होनो गोनाङा बेनो जे थांनाय 2014निफ्राय गोबां ओनसोलावनो बेफोरबायदि जाथाया जादों बेयाव होनाय दङ इन्डियान एक्सप्रेसनि बादिबा बिफोर कान्चनजुंगा एक्सप्रेस मेजर ट्रेन एक्सिडेन्ट्स अफ द लास्ट डिकेड थांनाय लास्ट डिकेड 10 बोसोरावहाय बहा बहा जानाय स' बायदिसिना बिदिनो मेकानिकेल फेलियरनि थाखाय बा हिउमेन नेग्लिजेन्स माने गावनि दायथ'खौ मोजाङै माविनि जाहोनाव बेफोरबायदि जाब्रबथाया जादों दाना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्दाराव फैयो बियो रेलवेनि रिक्रुटमेन्टआ स' बेयाव फुल्लि सेन्ट्रेला बेनि आखायाव कन्ट्रल खालामो एमप्लयमेन्ट होनाय बेफोरनि बागै आरो बिथांमोननि जिथु जि मानसिफोरा एमप्लयड जायो बिथांमोना माबायदि ट्रेनिं मोनो मानो साबधान गैया डिपार्टमेन्टआ मानो सामलायनो रोङाखै स' बा होनदों इयाव एटलिस्ट 9 पिपल वेर किल एन्ड 25 आदार्स वेर इन्जियर्ड होनना बुंदों बे एसे बावै सिगांनि नाथाय दा लेटेस्ट रिपर्टआव 14 जन डेथ होननानै बुंदों आरो इन्जियर्डनि नाम्बारा 60 आप जाबाय बर्तमानहालागै स' जोङो 2014आव नायोबा नै गोरख धाम एक्सप्रेस 2014आव बे मोनसे जाथाय जालांदों अन मे 26 2014 बेनिफ्राय जनता एक्सप्रेस 2015आव बे मोनसे जाथाय जालाङो वाराणसि देहरादुन जनता एक्सप्रेसआ बियो आरो थर्ड नाम्बाराव इन्दौर पटना एक्सप्रेस जायो 2016आव बे माखासे मेजर जिथु जाथाय जालांनाय बेनि 2017आवबो जायो हीराखंड एक्सप्रेस जालंधर अमृतसर DMU अमृतसर हावड़ा एक्सप्रेस इन 2018 6 नम्बराव सीमांचल एक्सप्रेस इन 2019 7 people died and several others were injured होनना बुंदों 7 नम्बर दङ फ्लाइट ट्रेन्स किल 16 माइग्रेन्ट वर्कर्स नियर औरंगाबाद 2020 बे माखासे प्रटेस्टारफोरखौहाय हुख्रेमलांनाय बेबायदि जेब्ला कर'ना भाइरास पेन्डेमिकनि समावहाय बे जाथाया जालाङो बीकानेर गुवाहाटी एक्सप्रेस इन 2022 10 passengers were killed and more than 40 injured after 12 coaches of the Bikaner Guwahati Express derailed in Domohani area of West Bengal. Shalimar Chennai Coromandel Express, Bengaluru Howrah Super Fast Express and Goods Train in 2023. And recently, neibe Kanchenjunga Express जालांबाय. So बे सोरनि फेलियर सिस्टेमनि फेलियरमोन ना गभर्नमेन्टनि माखासे हिउमेन नेग्लिजेन्सनि बाथ्रा फैदों बेवहाय स' बेनिबो जानो हानाय स' नोंथांमोननि मा राय बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो बाखि मिडियाफोरा मा खौरां फोसावदों बेखौबो नोंथांमोननो आङो ससे दिन्थिनो नाजानि गोबां निउस मिडिया पर्टेलफोरनिफ्रायहाय बे खौरांखौ होदों आरो अपोजिसन पार्टिनि ममता बेनार्जी बिथाङा मा बुंदों बेखौ ससे दिन्थिनो होननानै आखायाव लाग्रोबाय सॉरी एक्सीडेंट होता है लेकिन बात ये है कि हमने जब रेल मिनिस्टर थे तब मैंने 2-3 इंसिडेंट देखा उसका पहले नीतीश जी का टाइम में भी कई साल इंसिडेंट मैंने देखा जो इंसिडेंट का थोड़ा ही नजदीक है तो मैंने खुद जाके मुंबई में कोंकण रेलवे के पास जाके हम एंटी कोल्यूशन डिवाइस उसको तैयार किया उसको चालू किया इसका बाद
एंटी कॉल्यूशन जो होता है, जो कॉल्यूशन होता है, उसको हम रोक दिया था। लेकिन अभी रेलवे में क्या हो रहा है मेरे को पता तो नहीं है, लेकिन लोगों को अभी रेल छोड़ के बाइक लेने पड़ता है, साइकिल लेने पड़ता है। कभी कभी किसको मालूम ही नहीं होता क्या हट जाएगा। कोई इंफॉर्मेशन छोड़ के गाड़ी छूट जाता है, गाड़ी बंद कर देता है, बहुत सारे दिक्कत होता है। रेलवे डिपार्टमेंट का बजट उठा दिया। रेलवे डिपार्टमेंट पहले जो इम्पोर्टेंस उसको मिलता था, अभी नहीं है। रेलवे एम्प्लॉइज को भी कॉन्फिडेंस में नहीं लेके जाता है। आई एम सॉरी। स' नोंथांमोना खोनानो हाबाय बाजेटनि काट अफ खालामनायनि जाहोनावबो गोबां एमप्लयिसफोरा मोजां कन्फिडेन्स मोना खामानि मावनायाव बा इनफरमेशननि गोरोन्थि। सरि रायजो नोंथांमोन, कारेन्ट थांबाय, स' खोमसि जासिगोन, बेनिखायनो बेयावनो स्टप खालामनांगौ जासिगोन बायदि मोनबाय आङो। एन्ड नेटवर्कनिबो इसु, कारेन्टआ थांलाय फैलाय जाबाय थादों, माने अखा खोरोमदोंना, बेनि जाहोनावनो नैबेबायदि। मोनसे क्लिप दंबावो, बेखौ दिन्थिनो नोंथांमोननो। बिल्कुल जारी है। जो मालगाड़ी का जो लोको पायलट है उनको निकालने का कोशिश जारी है। जो डिब्बे क्षतिग्रस्त हुआ है उस डिब्बे को काट के जो अभी रेल यात्री अंदर है या नहीं, तो इनका छानबीन किया जा रहा है। फिर से बड़ा रेल का हादसा अभी सिलीगुड़ी दार्जिलिंग जिला के अंदर न्यू जलपाईगुड़ी स्टेशन से कुछ दूर रांगापानी और जो चौथा स्टेशन है उसी का बीच में ऐसा घटना हुआ है। जो जानने में आ रहा है कि ये ट्रेन कांचनजंगा एक्सप्रेस न्यू जलपाईगुड़ी से सियालदह के ओर रवाना हो रहा था, तो उसी समय पीछे से कोई मालगाड़ी ट्रेन आके उसको धक्का मारता है और उसी में दो डिब्बे जो एक्सप्रेस ट्रेन था उस डिब्बे बिल्कुल क्षतिग्रस्त हुआ है। जहां तक पता चल रहा है कि इस घटने में 5 लोगों की मौत हुई और कई लोग घायल है। जो घायल है उनको निकाला जा रहा है और जो मालगाड़ी का जो लोको पायलट है वो अभी भी जो इंजन है उसमें अटके रहने का संभावना है, तो उसी के लिए जो रेल। स' खोनाबाय रायजो नोंथांमोन, स' नैबेखिनियानो आरो माखासे आपडेट्स होनो गोनां दंबावोमोन, नाथाय कारेन्टनि लाइट गैयिनि थाखाय एसे उसुबिदा जानाय बायदि मोनबाय। बेनिखायनो आङो माखासे टपिक्सखौ, जेरै मुभमेन्ट फेल जानाय जोंनि दा बिजेपि हान्जा आरो UPPLनि गेजेराव मा जानो थांगासिनो दङ, नैबेनि सोमोन्दै आङो गोबां सावरायनो होननानै सानदोंमोन लाइभ फैनानैहाय नोंथांमोनजों, नाथाय दा लाइटआबो गैला आरो नेटवर्कनिबो इसु जानो हानाय। बेनिखायनो आं बे टपिकखौ नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ'आव लाना फैसिगोन, लाइभ हायाब्लाबो। स' मा जानो थांगासिनो दं जोंनि काउन्सिलनि इलेक्शना आरो जितु थांनाय जोंनि एक्स NDP आदामोननि सारेन्डार जानाय बिथांमोननि जे बड'लेण्डनि थाखाय सेक्रिफाइस खालामि न'खर, गावनि सोरबा बायदिया जिउ आलाय सिलाय मोनसे थासारि, आरो बावैसो मोनसे मेसेज मोननाय कल रेकर्डिंनि थ्रुयै जे साजा होनो थांगासिनो दं NIA नि बिजिरसालिनिफ्रायहाय मा बिजिरखो आरो माबायदि साजा होनो थांगासिनो दं, बेफोरनि सोमोन्दैबो सावरायनो गोनां दंमोन। आरो डिआर नाब्ला सारनि जितु जेलनिफ्राय बहननाय हाइनेस नन हाइनेस केसफोरखौ उइथड्र खालामनो हागोन ना हाया, नैबेनि सोमोन्दै, आरो थारैनो बिजेपिआ फैबाय थानाय जोंनि काउन्सिलावहाय माबायदि गोहोम खोलैगोन आरो हागोन बिथांमोना दखल खालामनो ना हानाय नङा, नैबेनि सोमोन्दै। डिभाइड आसाम 50-50 मा जालांखो, नैबेनि सोमोन्दैबो, आरो डु अर डाइ फर बड'लेण्ड होननाय जोंनि सिमाङा मोगथां महर मोनगोन ना मोनला, दा बेफोरखौ सोर फेलें खालामखो, नैबेनि बागै गोबां सावरायनो गोनां दंमोन। एन्ड जोंहा CM मामा सारा जोंनि बागै मा सानो, ओमफ्राय जोंहा फैबाय थानाय समावहाय मानगोनां दिपेन बर' सारा मा गोख्रों रल लानो थांगासिनो दं, नैबेनि सोमोन्दैबो सावरायनो गोनां दं। स' आं नोंथांमोननो लाइभ नङाब्लाबो मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै होगोन। स' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ, लाइभ स्ट्रिमखौ जुदि मोजां मोनदोंब्ला एसे हाखु दाखु जाबाय आरो लाइननिबो डिस्टारबेन्स, स' बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ। बिदिब्ला दिनैनि थाखाय आंखौ नैबेखिनियावनो बिदाय होदो। स' गुड नाइट टु एभ्रिवान।